Najden Toniska. Toniska. Oi. Abayजों मा जाबाय? ओइ नै बाबाया खेबदों नालाय। गोदान नुबायबा? बाब गारियाव गाखोनो। उफ गरमथार दिनै बोथोरा सामफ्रामबो अखा हाबाय थायो दिनै माने अखा हायासै। तनिस्काया 1.5 बोसोर कमप्लिट जाबाय नालाय 1.5 बोसोर जानायनि बिजि थुहैनो नागिरदों दिनै साब सेन्टाराव। तनिस्का बिमाजों देलाय होजाबाय नै मा खालामफायाना जोंहा? खानायखौनो लाया। हौवा थांगोन ने? देलाय होबाबो। हौवा बुम पेपेप नैजों थांगोन दा। बाइकजों ने सानैजों बेरायनोसै ने? होनो बुम होनो। इथिंफोराबो लागासिनोसै। बाजाखाबाय। दे खानाय खाथबदो दाहायसो गाबगोन नोङो। थांमारनोसै थ' गारियाव थुदो फैद' थांसै र' गारिखौ जों दा स्कुलाव दोनबाय LP स्कुलाव ओइखायनो जोंना साब सेन्टारा नैबे जों गोदो फरायनाय LP स्कुल बियो बेहायनो फरायदोंमोन जोङो फाख्रि दंफा बिराद मोजां जाबाय ने बार खोलो नांथारो बेनिफ्राय नैबे अंगनबादि नैबेहाय आरो मडेल मा खालामबावगोनथाय गोदान फैबावबाय बेहाय न' बानायगासिनो साब सेन्टारा बैथिं नै फिल्डआनो गैया जायगायानो बल गेलेनो जों दा तनिस्काजों आंजों थांगासिनो तनिस्काखौ बेनोसै गाबगोन आरो गाबगोन होनगोन नोङो होना दे हा होना दे होना आबै दङ आबै नै जों जा नै साब सेन्टार मोनफैबाय मानसिफोर दङ ओइ सिङाव बिजि थुनोसै तनिस्काखौ ने बिजि थुनोसै ओइनो आबैमोन दं ओइनो जों बायद' दङ नै ले वाव ओइनै बायद'आ ओइनै ভাল খবৰ বাইদেউ দাদা আছে খুৰা होनलाय तनिस्का Najden Toniska oi आबैजों मा जाबाय? ओइ नै बाबाया खेबदों नालाय। गोदान नुबायबा? बाब गारियाव गाखोनो। Oi, Toniska. Ini nado. Oh fैदों? Ha? Bis tuzang fैदों. Oh fैदों ले? Bis tuzangनो 1.5 बोसोरनि bis tuzang. Jि जाफैबाय. Bis tuzang fैदों 1.5 बोसोरनि ना? थादो नों इयाव थादो आबैजों दे आं थांसै दे थागोन हा? थागोन 1.5 बोसोरनि bis tuzang fैदों होननाय आङो 1.5 बोसोरनिया थाबायहानो नागिरलायानो आथिङा साइना तनिस्काखौ गंथाम बिजि थुबाय तनिस्काया गाबदों दायो थांनोसै ने मुलि हरबाय तनिस्कानो आबैया जायालै तनिस्का बिबैया बिजि थुना हरदों तनिस्काखौ ने थांसैलै